Mana muni खाफैदों जोंहा नै मा खादों आगै मा खादों mana muni खादों आदा mana muni खादों दुब्लियाव mana muni खाफैदों बे गथ'आलाय मोसौ गुमग्रा ना माथो मोसौ गुमफैदों खोमा ओमफ्राय माबा खेथि सिङावसो गुमो गुमनायाबो मोसौखौ गफंफैजोबबाय थोबायहाय जोंहा बारा जाग्रा गैया आंल' जायो बांसिन नै आं प्लास्टिकखौबो फिसासो लाबोखादों आलु लगायनानै थोसिगोन बे होमबा आयौ आयौ जि गोजान थांनांगौ लामायाबो दुब्लि गेजेरावसो होबाय हनै होसोनाया र' गोजानावसो खानांगोन आङो रिल्स बानायनाय नामा जोंलाय गावब्रें ब्रें आंहा नै गोफं फैजोबनाय ओरैजाय मा खाफैदों नोंबो खानो रोङो हाग्रासो एवनो फैदों खोमाहाय बियो जुखाम बारिया जोंहानि हानि आदि मावनाय सोर गोथाव मोनो mana muni जानो दिनैसो खाफैफेरदों आं बेसेबा गोबावजों दुगैनानै खाथ्थारबोफादों खानाय बोखानानै बासिनायावनो जा टाइम लागोन ओमफ्राय सान्दुङा गोसा जाहांबायहाय सानबा लावनायखाय दुब्लि बारियाव अख्रां नायदाव mana muni खानाय गेलेगोनबो राति हले सपन थिलां आइया राति हले सपन थिलां रिल्स बानायदो दुब्लि बारिनि रिल्स बानायदो सासे हाला हालानो फुद्रुन जाजोब्बाय पwilao दुब्लि बारिखौ खेबसे नायदो रायजोफोर बेसेबा गुवार रेव रेवा दुब्लि बारि सेस दैज्लाङाव बे माइ जाजोबसिगोन नै दाबो माइ नारायानो दंजोबो माइ नाराखौ नुनानै दाउदुलाबाथानि माबाखौसो सल'बाथाखौसो गोसोखांबाय आङो ओइ अनजना बैयो माबानो आन्दा ओइ नै मा बेलाय एफा बुरजा नै नायनो आंनाव नङालै बैयावसो ओइखौ नुहुराखै नोङो मा दं बेयाव ओमफ्राय जि बुरजाफ्रानो दाउब'आ आसुरित नोंसिनि ए माइ गायदों ओमफ्राय नोङो दाउब'खौ नाहरलाय दाउब'आ मासे बुरजा गावथारहैबा मोनजासिगोन दानो जा बुरजाखायो नै मानो थांखो फैदो जि माबा नुहुरथारदों गुफुरनो गिदिर गिदिरनो दाउब'आबो बियो आमबाय गोलैगोनबो बिरख्लांजोब्बाय हनै मा माइ गायखो दालाय बरथान ना मा होनो
जोंनि हानो बाजै अबे बियो ए नैबे बिगासेया ओरैजाय बिगासे माथो माने बैजों इजों बिगासे बै आलिजों बै खुन्थिया गायनाया बै खुन्थिया गायनाय बैसोनो अन्थाइ फबनाया बैयो अन्थाइ फबनाया बै माइ गायबाय थानायानो जोंनि हा माइ गायदों मा माइ गायखो दा बर'थान एरि ओमफ्राय बे जुखाम गायनाया जोंनिया अबेखिनिया बैनिया ओइ साइडनिया जों साइडनिया आराम जाथारदों ने ग्लब ग्लबनो नैबे इलेक्ट्रिकनिया ओरैजायनिया माबानि पसिननि हाया ए उदै बारियावनो फैफेराबा मिन्थिलाय लाङा बानायदो सोरबा हा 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 होनबाय मिनिबाय जोंखौ मा सल' र' आं माबा बन्द' खालामनो हा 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 मानो मिनिखोब्रा खिथाहरदो हाल' बां मा हाल' बांलै बेलाय दुब्लि बारियाव फैदों मानिमुनि खाफैदों खानाय खनफानाखै आङो गावब्रें ब्रेंखाजों खाफैदों दोनथ'नोसैहाय आङो लोगोफोर सानाबो हाबसिगोन नै फैसा बोरै बोराव थांखो सानालाय नुवासै बेगजोंसो नुसिगोन खोमा बाय बाय गुड इभिनिं